थ' बिनानावमोना बबे गामिनि खोन्थाहरदो एसे लाजिदों बिसोरो दे खिथादो आं नाराबारिनि ओमफ्राय दा मानि थाखाय मोसानाय सोलोंदों नोंसोरो स्कुलाव हरनांगौ स्कुलाव न' मा स्कुल ओरैनो स्कुलनि नामा बिथिं नायदोब्रा बिथिं नायना खिथा देखायगासिनो आं नैबेनो आरो लाजिदों मानसियानो खिथाहरदो बहा नोङो श' खालामहैखो जायगाफोरखौ मिनिनाङा हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन दायो आङो माने लांदांफारा गामिनिफ्राय फारौगुरा जानानै थांगोन ओरैजाय मागुरमारिनिफ्राय ओमफ्राय मा जायगायाव थांगोनमोनलाय जोंहा आदाजों आं दङ नोंथांमोना नायनो हागोन नै मा जायगायाव थांगोनमोनलाय जों माबायाव आफ्ला होननाय जायगायाव थांगोन जोङो इयाव नायनानै बुंहरदोब्रा आफ्लायाव थांगोन ओमफ्राय जों मा बेरायगोन मा जायगायाव दिनै गौरां पार्कआव थांगोन बल खेलायाव थांगोन बावखुंग्रि हाजोआव थांगोन औ नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ माने बै आफ्ला होननाय गामियाव माने रामफल बिल बे रामफल बिलाव आंनि सासे लोगो दं आरोना फेशन श' खालामो सासे हिन्जावसा बिसिनाव थांगोन जोङो ओमफ्राय बेबो माने आंखौ लोगो हमनो बिराद एक्साइटेड जादों आरोना मानसिया माने आंबो क'क्राझाराव फैबाय नालाय माने बेबो लोगो हमनो लिंहरदो आरो गावसिनाव थांगोन जोङो थ' नोंथांमोन जों दायो माने रामफल बिल ओमफ्राय आङो मिटाबान जादों मिटाबान मिथिला खुगाया गोजा जाजोबबाय दा थांगासिनो दङ नायलांबाय नोंथांमोना बेनो नोंथांमोन लामाया रामफल बिलथिं ओरै हाबबोनांगौ आरोना ओमफ्राय जों ओरै हाबलांसै बिसानाव ओरै आदाजों आंजों दङ नै बैयाव मोनसे मुसुखा खाम्फा गायसनना दोन्दोंमोन बिनिफ्राय ओरैजा हाबलांनांगौ आरोना बिसिना न'आ थ' नोंथांमोन जों माने एक्ट्रेसनि न'आव मोनफैबाय आरोना फेशन श' खालामो बिथाङा माने मडेल खालामो आरोना नोंथांमोना देखायगोन आं दसे उनाव नै आदाजों आंजों दंफैयो जोङो मोनफैबायना बिराद गोजान खिन्थु लामाया गोजानथार जों माबानिफ्राय ओरै मा जाना फैदोंमोनलाय जोङो जायगाफ्रा सेरफांगुरि बारबाय दा सेरफांगुरि बैथिं थाबाय सेरफांगुरिया ओरै सोनाबहा थाबायनो ओमफ्राय जोङो माबा जाना फैबा मा जाना फैग्रा जोङो ओरै रामफल मा बुंलाय बेयो आफ्ला बेलगुरि इथिं जाना फैबाय आरो थ' नोंथांमोन जों दायो बे मडेल खालामग्रा Now we got the winners results and it goes to contestant number 1. मैं रामफल बिल कोकराझार से बिलोंग करती हूँ और मैं नॉर्थ ईस्ट स्टार गैलेक्सी नॉर्थ ईस्ट 2020 पे विनर हुई हूँ उसके बाद मैं इंटरनेशनल ग्लोबल स्टार आइकन पे भी विनर बनी हूँ आज मैं 8 मार्च 2021 वुमेन्स डे स्पेशल पे मुझे रूबी मैम ने बुलाया एज ए मोस्ट पपुलर मॉडल बिसिनाव मोनफैबाय आरो मोनफैनानै ओमफ्राय साहा लोंखांनानै दायो गय जाबाय नै आं आरो गय जाबावनोसै बिराद गय जासुलाखा आङो मिथिबायना बिराद गय जाखायो आरोना नोंथांमोनाथ' आंनि भिडिअ नुबाय थाखायो ओमफ्राय खिथानोसै आङो बिथांखौबो सापर्ट खालामबानो जाबाय माने गोबां गोजान जायगायाव फेशन श' खालामना फैखांबाय आरोना बेफोरबायदिनो जाहाथे साक्सेस जाहैनो हायो निस्सय मिस इण्डिया मिस वर्ल्ड बेफोरबायदि जाहैनो हायो आरोना नोंथांमोननि सापर्ट नांगौ बिथांनोबो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय दा देखायगासिनो आं नैबेनो आरो लाजिदों मानसियानो खिथाहरदो बहा नोङो श' खालामहैखो जायगाफोरखौ मिनिनाङा खिथा दे थ' नोंथांमोन बेनो आरोना फेशन श' खालामग्राया जोंमा रानि बसुमतारी आं चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय बहा माबाहैखो फेशन श' खालामहैखो खिथाहरदो एसे रायजोफोरनो गुवाहाटियावनो बांसिन ओमफ्राय दाख्लैसो कलकातायाव थांनानै फैदों बेयाव ओमफ्राय दा एग्जाम जानो नागिरदों आंना जेरावबो माबाथ'वाखै एग्जाम जोबखाना उनाव खालामगोन ओमफ्राय एबार नेक्स्टआव बहा टारगेट दङ माने श' खालामनो थाखाय एबार नेक्स्टआव नायसै माबायदि जायो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था आरोना नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय नांगौ
दा नोंथांमोना सापर्ट खालामबासो जोङो गोजौ लेभेलसिम थांनो हायो नङा होमबा दा बे जोंमा रानिनि इउटुब चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना फैबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै जोङो मोनसे जायगायाव थांबावनांगौ दङ माने माबायाव मा जायगामोनलाय बावलायलांबाय आं गेन्द्राबिलाव थांगोन आरोना जोङो नोंथांमोन बेनोसै जोङो फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो जायगाखौथ' आं नुफेराखैमोन मा जायगामोनलाय जायगाया नोंसिना रामफुलबिल माने सेरफांगुरि खाथियावनो आरो बारा गोजान जाया थ' नोंथांमोन फाइनालि आं दायो माने गौरां पार्क मोनफैबाय दायो गौरां पार्कआव हाबनोसै सिङाव नायनोसै नैबेहाय टिकेट काउन्टार दङ थ' नोंथांमोन दायो आं माने क'क्राझारनि गौरां पार्क मोनफैबाय आरोना नैबेनो सिंथिं हाबलांसै जोङो दायो गौरां पार्कआव नायनो हागोन खिन्थु जों आदाजों आंजोंसो फैदों आरोना ओमफ्राय बेयाव टिकेट काउन्टार दङ टिकेट काउन्टारखौ देखायनि आं नैबेहाय टिकेट काउन्टार 20 रां लायो नों लाबाय टिकेटखौ जोंहा आदाया लाबाय आरोना ओमफ्राय जों दायो सिंथिं हाबलांबाय बेनिफ्राय गोदान जाजोब्बाय आरोना आगोलनि बायदि नंला नैबेनो गौरां पार्क क'क्राझारनि गौरां पार्क नैबेहाय माने बटिं खालामजायोमोन खिन्थु नावफोरा गैला माथो आगोल फैनायाव आङो नाव नुदोंमोन बेयाव बटिं खालामजायोमोन बैफोरथिं दंलाबायो आरोना बैथिंजाय दै दङ बैथिंजाय माने दलां दङ आरोना नैबेनो बेगथिंजाय बिदि नुयो नोंथांमोन गौरां पार्क मोनबाय दायो गौरां पार्क माने दायो रावबो फैथ'वाखै दै मानो होनना बुङोब्ला गोदान ना जायगाया ओमफ्राय नै इथिंजाय दङ नावा ओइनै गाहायाव दङ ओइ गाहायाव नायहरनो हागोन ओमफ्राय जोङो आदाजों आंजोंसो फैदों आरोना बेनिफ्राय जोङो बेयाव बेरायखांनानै दायो माबायाव थांसै गेन्द्राबिलाव बैथिं गेन्द्राबिलथिं माने फुटबल जादों आरो फुटबल गेम जादों बेयाव थांगोन जोङो बेयाव स्टेचु बानायना दोनदों दाउखि ब्रह्म नायनो हागोन नोंथांमोना दा अपेन जाथ'वाखै आरोना बानायगासिनोसो नै बेफोरनो आरोना नोंथांमोन गौरां पार्क बैथिं नाहरनो हागोन इथिं नैबे ना फिसियो ओमफ्राय बटिं खालामनो हागोन आरोना बेयाव दायो फोसाबगासिनो दङ जायगाफोरखौ जों दा गौरां पार्कआव बेरायगासिनो दङ नैबेयाव माने जिरायग्रा बानायना दोनदों आरोना जिरायग्रा बेयाव मालाय मोजां मोनलायनायफोरासो बेरायफैयो बांसिन बेयाव जोंथ' दा ओरैनो देखायबाय आरोना नोंथांमोन दायो माने पार्कआव जों बेरायनो फैदोंमोन नैबे सासे फंबायखौ लोगो मोनबाय बेयो आंनियाव कमेन्ट खालामबाय थायो आंनि भिडिअ नायबाय थाखायो ओमफ्राय बिसोर दहायनिफ्रायनो दंफैखायोमोन आरोना ओमफ्राय दा ओरैनो बेरायनो फैदोंमोन आरो ओमफ्राय गामिया मामोन नोंसिना जोंना आयाव माबा थिनालि क'क्राझार थिनालि ना नैबे फंबाया क'क्राझार थिनालिनि आरोना ओमफ्राय जोङो दायो थांसै फंबायखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय थ' नोंथांमोन जोङो दायो माने फुटबल नायनो थांसै गेन्द्राबिल मा होनना बुंगोन गामिया गेन्द्राबिल एसे गोजान थाङो आरो गेन्द्राबिलावनो ओमफ्राय बे बावखुंग्रि फेस्टिभेल जाग्रा खाथियाव आरो थ' नोंथांमोन बेनो आरोना गौरां पार्कआ जों गौरां पार्क गिदिंबाय आरो दसे ओमफ्राय दा माने एबारसो दायो गोदान खुलिजेनदों नालाय आगोलाव खुलिखाबाय थायोमोन ओमफ्राय लकडाउननि थाखाय स्टप जाथ'दोंमोन आरोना ओमफ्राय जायगाफोरखौ बिदिनो बेफोरो खिन्थु टाइल्स जाबजोब्बाय आरोना बेफोरो लामाफ्रा ओमफ्राय जिरायग्राफोरखौबो गोदान बानायना दोनजोब्बाय ओमफ्राय जोङो दसे बड'फा कमप्लेक्सआव बेरायहैनोसै आरो दसे बेरायनानै बिथिंजाय फुटबल खेला नायनोसै थ' नोंथांमोन माने बियो स्टार्ट जाबाय आरो नैबेयाव माने नोंथांमोना एन्ट्रि फिस सासेयाव 10 रां लायो आरोना 10 थाखा ओमफ्राय कार जुदि सोयोबा कार पार्किं खालामा 30 थाखा लागोन बाइकखौ ओमफ्राय 20 थाखा लागोन आरोना ओमफ्राय जुदि नोंथाङा बे दैयाव जुदि बटिं खालामनो गोसोब्ला नाव जावनो गोसोब्ला बेयाव 50 थाखा लानाय जायो आरोना बेयाव बेनो थ' नोंथांमोन बियो माने क'क्राझारनि बड'फा कालचार कमप्लेक्स आरोना बेयाव बायदिसिना मिटिं बायदिसिनाबो जायो सोरबा शुटबो खालामनो फैयो माने दायो कर'नानि थाखाय बेयाव माने हाबहोथ'वाखै जाहैदों आरोना दायो पारमिसन गैथ'वा ओमफ्राय जों नोंथांमोननो सिङाव थांनानै देखायनो हाथ'ला नेक्स्ट टाइमाव आङो देखायगोन जेब्ला माने खुलिगोन आरोना दा जोङो बै मोनसेयाव थांसै साइन्स मिउजियाम दङ खाथियावनो बेयाव थांनानै खोन्थागोन नोंथांमोननो जायगाखौ ओमफ्राय जों थांफिनसै दायो थ' नोंथांमोन जों दायो माने बड'फा कमप्लेक्सखौथ' नोंथांमोननो सिङाव हाबनानै देखायनो हाला जों दायो साइन्स मिउजियामाव फैदों आरोना नोंथांमोननो देखायगासिनो आङो ओमफ्राय माने लकडाउननि थाखाय बेयाव माने हाबनो होथ'वाखैमोन आरोना मादैमोन कालचार प्रग्राम जादों नामा इयाव माबाफोर हा जायाखै ओमफ्राय सिङाव हाबनो हागोन नामा हा बे सिङाव हाबनो हाया इयाव ओमफ्राय दा मोसानो सोलोंदों नामा भिडिअ खालामनानै स्कुलाव हरनांगौनो नोंथांमोन माने बे साइन्स मिउजियाम आरोना बे साइन्स मिउजियाम बेयो क'क्राझारनि ओमफ्राय जोङो नोंथांमोननोथ' बड'फा कमप्लेक्सखौ देखायनो हानाय नंला मानो होनना बुङोब्ला दायो लकडाउननि थाखाय हाबनो होथ'वाखै ओमफ्राय खाथियावनो आरोना बे गौरां पार्कआ दहाय देखायखांखाबाय आं नोंथांमोननो ओमफ्राय बेनो नानिमोनखौ सोंनोसै आङो बहा जायगानि जाखो ओमफ्राय नानि थ' बिनानावमोना बबे गामिनि खोन्थाहरदो एसे लाजिदों बिसोरो दे खिथादो
आं नाराबारिनि नाराबारिनि ओमफ्राय दा मानि थाखाय मोसानाय सोलोंदों नोंसोरो स्कुलाव हरनांगौ स्कुलाव न' मा स्कुल ओरैनो स्कुलनि नामा बिथिं नायदोब्रा बिथिं नायना खिथा डन बस्क'नो आरोना ओमफ्राय डन बस्क' बेयावनो दा क'क्राझारावनो दा थ' नानि मोनसिम गोजोननाय थाबाय नोंथांमोना नुगोन आरो ना इउटुबफ्राव होगोन नामा इउटुबफ्राव होनो हागौ आरो ना नोंथांमोन दा इसोरो माने प्रेक्टिस खालामगासिनो दङ जायगाया बिराद मोजां आरो ना प्रेक्टिस खालामनो थाखायबो ओमफ्राय जाय नोंथांमोना सोरबाफोर माने क'क्राझाराव बेरायनो फैयोब्ला बेयाव फैथार आरो साइन्स मिउजियाम दायो खुलिनाय जाथ'वाखै लकडाउननि उनाव लकडाउन माने दायो जोब्बायानो लकडाउन दा खुलिथ'वाखै आरो ना थ' नानि मोनसिम गोजोननाय थाबाय खिथानायनि थाखाय नोंथांमोना नायबानो जाबाय दे मा चेनेलाव हगारगोन ओरैनो चेनेल खुलिथ'वाखै आरो ना नेक्स्ट टाइमाव खुलिगोन नोंथांमोना निश्चय नुगोन आरो मादैमोनखौ सोंनोसै आं एसे ओमफ्राय मादैमोना एसे लाजिदों आरो ना दे जेबो नङा ओमफ्राय जों थांसै मादैमोन गोजोननाय थाबाय बाय मादैमोनसिम बायहोबाय आं दायो थांसै बेलेग जायगायाव थांनांगौ नोंथांमोन ओरैजाय आङो नोंथांमोननो देखायगोन मा जायगामोनलाय जों थांगोन जों दा गेन्द्रा बिलाव थांगोन नोंथांमोन मिथिबाय गेन्द्रा बिलाव माने फुटबल जागासिनो दं जोंहा बेयाव नोंथांमोननो माखासे फुटबल गेम्सखौ देखायगोन बिनि उनाव जोङो बावखुंग्रि फेस्टिभेल जिथुनाखि बावखुंग्रि हाजो बैसागुनि बेवहाय माखासे माबा जायोना बेयाव संक्रान्ति दिनाव हाजो गाखोनाय बादायलायनाय जायो माखासे खेलाफोरबो जायो बेयाव थांगोन थ' नोंथांमोन दायो आं माने क'क्राझार टाउनाव दं आरो ना ओमफ्राय नैथिं नायनो हागोन बिथिंबो क'क्राझार टाउन ओमफ्राय बिथिं सारियाल दङ नैबे थाव दिपु मिथिबाय ओमफ्राय दायो आङो सानग्लास लानो नागिरदों आरो ना गारि बिराद भिर सासे फंबायखौ लोगो मोनबाय नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय बहानिफ्राय आं बे मोनसे सासे मानसि लोगो मोनदोंमोन लोगोखौ आदसा ओमफ्राय जों माने बैयाव गेन्द्रा बिलाव फुटबल खेला जादोंनो आरो ना बेयाव थांनो नागिरदों गौरां थांना फैबाय ओमफ्राय सानग्लास लानो नागिरदों आरो ना नैबे दखानाव ओमफ्राय दा बबेथिं थांगोन दे गोजोननाय थाबाय दे गाबोन माने जों माबायाव थांगोन सरलपारा दे होमबा ने आं सानग्लास लानि बेबो थिनालियानो गोलैयो क'क्राझार ओमफ्राय नैबे नै आसाम अइल बे माने क'क्राझारनि आरो ना थाव दिफु बेनिफ्राय ओरैजाय माने कारिगावनिफ्राय सिद्दा हाबबोबानो लोगो बे जाखायो डाइरेक्ट सिदाखा स्टेसना बैथिं थाबाय स्टेसना बै लामा बारनानै क'क्राझार बिशाल मेगा मार्केटाव हाबदोंमोन जोङो आं गाहायनिफ्राय लायासै आरो ना बे ससमाखौ लाबाय मिथिबाय बे सानग्लासखौ बिशालाव बेनो नायनो हागोन बिराद गोजौ आरो ना थ' नोंथांमोन दायो जोङो माने राभाबेल गौरियाव मोनफैबाय आरो नैथिं प्लेयारफोर दङ ओमफ्राय बेयाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ फिल्डआव ओमफ्राय नै बिथिं दङ आरो ना ओमफ्राय दायो माजों जागोन दलगावजों फारसे सथ' आदाबारि ओमफ्राय नैथिं नायग्राफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन दायो माने गामिनि मानसिफोर फैथ'जोबाखै आरो खेलाखौ स्टार्ट खालामथ'वाखै मा नाम मोनलाय नोंना भुबन बसुमतारी ओमफ्राय गामिया आंना बे फकिराग्रामावनो आदसा फकिराग्रामावनो ओमफ्राय जों दा माने बे फंबायजों जोङो थांगोन आरो ना बैथियायनो बै नैबे नामा नैबे हाजो नुहुरनाया नोंथांमोन नैबे बावखुंग्रि आरो ना जोंहा बैसागुनि संक्रान्ति समाव बेयाव माने फेस्टिभेल जायो आरो ओमफ्राय खेला दुला बायदिसिना होयो ना बेयाव ओमफ्राय दा थांगोन जोङो दायो खेलाया स्टार्ट जाथ'वाखै खेलाया बेनो आरो ना फिल्डआ खिन्थु अखा हादोंना अखा जेब जेब ओमफ्राय नै बिथिंजाय दङ नै जोंहा बयबो नायग्राफोर बोरै खबरफ्रा मोजां ना एकदम दलागावनि आरो ना ओमफ्राय नैथिं दङ नै जोंहा आदा सासे मा गामि नोंसिना जों बे फकिरानिनो फकिरानिनो जायगानिखा नैथिं गासिबो खेला नायनो फैजोबदो आरो ना नै नायनो हागोन नोंथांमोना नै बिथिं गासिबो सेंग्राफ्रा खेला नायनो फैजोबदों नायजोबदो बयबो ओमफ्राय नै जों आदाजों आंजों फैदो आरो दाबो जाया माथो खेलाया जानोसैलाय देरथायावनो होन्दोंमोन खेलाया जों माने देरथा एकथायावनो होनना बुंनाय खोनादोंमोन आरो ना ओमफ्राय एसे लेट जाबाय नै बे आदाखौथ' सिनायखायो आदा बोरै खबरा मोजां हा मोजां ओमफ्राय नोंबो खेला गेलेगोन आं गेलेया माने इन्सार्ज हिसाबै दं आदसा इन्सार्ज हिसाबै दं आरो ना आदाया ओमफ्राय जों दायो नायनोसै खेलाखौ आदामोन बे खेलाया माब्लानिफ्राय स्टार्ट जादों दिनैनिफ्रायसो ना दिनैनिफ्रायथ' नङा 22 तारिखनिफ्राय ना ओमफ्राय आदसा दिनै बेसेबां राउन्ड थांखो दिनैसिम खेलाया सेकेन्ड राउन्ड ना आदसा सेकेन्ड गेम आरो ना दा सेकेन्ड राउन्ड थांबाय नोंथांमोन दा नायलांसै खेलाफोरखौ मादि जायो थ' नोंथांमोन आं दायो माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनि राभापारा बेलगुरि गामियाव दंफैयो आरो दा फुटबल नोंथांमोना फिल्डआव नुदोंना बेयाव माने फुटबल गेम जादों आरो दा गेमा स्टार्ट जाथ'वाखै दसे उनाव जागोन बिराद सान्दुं गोसा माने दायो गरमथार देखायगासिनो आङो खेलाखौ स्टार्ट जाहांबाय दायो खेलाया नायनो हागोन नै बिथिंजाय जोबाय
बैथिंबो नायदों ओइ दंफां सायाव माने सान्दुं नुदोंना बिरादनो सान्दुं गोसाथार ब्लु पार्टिया मोनबाय दायो नै रेडनियाव थांलायबाय फिल्डआ दायो अखा हानानै बारा मोजां नङा आरोना एकदम स्लिप जालाबायो दहाय बावै अखा हादोंमोन थ' नोंथांमोन दायो जोङो बावखुंग्रि हाजो मोनफैबाय नैबेनो आरो हाजो गाखोग्राया खिन्थु जोङो बेयाव थाङा पेरासुट भिउआव थांगोन जोङो ओरैजाय थांनांगौ लामाखौ नायनो हागोन बेनो बैयावथ' फुटबल खेला जागासिनो ओमफ्राय जों दायो बेयाव बेरायनो फैग्रोबाय आरोना भिउआ दायो अखा हानानै बिराद मोजां जादों नै ओमफ्राय आंजों लोगोआव सोर दं देखायगासिनो आङो नै जों फंबायजों आंजों फैदों आरोना ओमफ्राय गामिया मामोन नोंसिना गामिया आंना फुख्रियानो दहाय फुख्रियानो बिसोर गामियावनो थाफैदों आङो मिथिबाय खिन्थु बे फैयाखै आरोना माने आं आदा दैमालु मोनाव फैदों आरो दा टाइम मोनाखै बेनिखायनो फैयाखै ओमफ्राय जोंथ' गाबोन माने सरलपारा थांगोन थ' नोंथांमोन माने जोंहा बैसागुआव संक्रान्ति समाव बैयाव पेरासुट लेन्डिं खालामो नैबे अन्थाइआव आरोना नैबे हाजो थिखिनियाव ओमफ्राय दा लामाफ्रा बारा मोजां नङा नालाय बिराद गोजान गिदिंना थांनांगौमोन जों बै कारेन्ट खुन्था माबा बे टावार खुन्था नुलांनाया बेजों बारलांथारनांगौ आरोना ओमफ्राय जों दा थांथ'ला बिथिं मोनागोन बिराद गोजान आरोना बै थिखिनियावसो ओमफ्राय जों दा नैबेजों फैदोंमोन बे लामाजों जों थांफिनसै दायो ओमफ्राय नोंथांमोन बावखुंग्रि हाजोआबो बेनो आरोना बेनो नांलाजोबनाय ओरैजा बैसिम बैखौ नुहुरदोंना बैसे मन्दिर दङ बे अन्थाइ गुफुर होनना बुङो दा खिन्थु बादामालि खाबाय आरोना अखा हानानै बेखौ माने मेसेङाव मोजांसिन नुयो दा बैथिंनो आरोना थ' नोंथांमोन दायो जों जायगायाव मोनफैबायमोन आरोना खिन्थु लामाया बिराद गाज्रि ओमफ्राय जोङो दसे माबा माबि जानोसै बेयाव सायहायाव ओमफ्राय बैथिंमोन आरोना बैनोमोन माबाया मा होनना बुंगोन जोंहा बावखुंग्रि हाजोआ बेनो ओमफ्राय दायो थांजाया लामा गैया दायो अखा हानानै एकदम लामाया गोथेजोब्बाय आरो नैबेनो आरोना नोंथांमोन एकदम बावखुंग्रिया नैबेयाव थिखिनियाव थाङो बैयाव थाङो आरोना बेयाव दा माने लामाया दायो बन्द'जोब माने हाग्रा दुजोबनाय आरो दायो दैज्लां बोथोर जाबाय नालाय दा दिनै थांथ'ला जोङो बैसागुआव फैनोसै देनां थ' बिदिब्ला नोंथांमोन आं नोंथांमोननो माने मन्दिराव थांनानै देखायनो हानाय नंला आरो मानो होनना बुंब्ला लामा गैयाना एकदम लामाया गाज्रि ओमफ्राय दंफां लाइफां एकदम हाग्रा दुजोबनाय आरो ओमफ्राय आंजों लोगोआव दङ नैबे फंबायखौथ' सिनायखायो क'क्राझारनि फकिरानि नै बिथिं फैदोब्रा खाथियाव बेनो आरोना फंबाया ओमफ्राय आदा सासे फैफादोंमोन खिन्थु बल खेलायाव दङ बिसोरो ओमफ्राय दा जोङो बल खेला नायनोसै दसे ओमफ्राय आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय आरोना नोंथांमोन ओमफ्राय जायफोर दिनैसिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामला बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ हगारब्लानो नोंथांनि स्क्रिनसिम नोंथांनि मबाइलसिम सिगांग्रो नुजाहैग्रोयो ओमफ्राय आङो गाबोन सरलपारायाव थांगोन नोंथांमोना जाय माने सरलपारायाव थांगोन गाबोनफोर थाङोब्ला नोंथांमोना लोगो हमनो हागोन थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि